दा बिथांखौ जोंनि गेजेराव सिनायथि होनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय लोगोसे जोंनि नैबे फंबाय सोमावसार बसुमतारिनि रिसेपसननि गेजेरजों बिथांखौ गांसे आर'नाइजों बरायनो थाखाय गुरैयै खावलायनाय जाबाय बिथाङानो जाबाय जोंनि बड'लेण्डनि मुंदांखा देंखोगिरि जेसि नार्जारि दा माथो बुंबावो आङो जेखि जाया दिनैनि बे गोथार जुलियाव नैबे फंबायनि बिदा असे मा नाम सोमावसार बसुमतारिनि बे रिसेपसनाव फैनो मोननानै आंबो गोजोननाय मोनदों एक्सुवेलि दिनै थांनायफोरावसो मोनसे प्रग्राम दंमोन नालाय दा मेगन मोदैखाय फैहां जादोंमोन आङो थेवबो नुजाफैबाय नोंथांमोनजों लोगो मोनबाय जोबोर मोजां मोनबाय आरो दोंसेजों जाया जोंना अडियेन्सआनो जेसि फंबायखौ खमावबो दोंबा सयथा नेनानै दंगासिनो दङ जोंहा दसे समनि सिगां सासे जोंनि गेजेराव सासे देंखोगिरि हाबदोंमोन बिथाङाबो 7टा मेथाइखौ रोजाबनानै जोंनिफ्राय बिदाय लालांदों दा जोंना जेसि फंबायाथ' जोंनि बड'लेण्डनि सासे मुंदांखा आर्टिस्ट रोजाबगिरि बिथाङाथ' मा 7टा 10टानि खमाव बिथाङा गनाय नङा 10टानि खमाव गनाय नङा बिथाङा दस्रा हाबाफारि दंबावोनो नङा दस्रा हाबाफारि दंबावोनो सेंग्रा सिख्लानि नामानि दा बे हाबाफारिखौ लाबावनो नागिरदों ओंखायनो आङो दोंसेबा दोंनैसो खनसे जागोन ना ओमफ्राय आं बेखौनो इसोरनाव आर'ज गाबोखि दिनैनि बे फंबायनि बिदा असे सोमावसार बसुमतारिनि जाहाथे संसारा जाहाथे मोजाङै मोजां जालाङो इसोरनाव आं बेखौनो आर'ज गाबो आरो नोंथांमोनाबो बयबो आशीर्बाद होबानो जाबाय ना दे आशीर्बादनिख्रुइ देरसिन जेबो गैया दे जिखुनु मोनसे दस्रा होग्रोदो खोनाबाय थांबाय मामाया बयबो रेडि दा हेल' Beri bagus dia
bạn một năm nhau vì bạn dù đừng lắng dia tak sebutlah siapa lupa Demi bahasa yang gelap akai dah kita Oi dia sebut sangat itu cerita Dengarlah oi dia sebut sangat itu cerita Kedap besar ni pun sekali aku dumi Bergerak kita